ओमफ्राय नै जोंहा थांनो ओंखारदों बाथौफुरि मेलायाव रेडि जादों ओमफ्राय न'नि अबस्थाया नायदों गथ'फोर थानायनि न'नि अबस्थाया ओरैजाय इसोरखौ देलायहोनानै दोनखांबाय दख'ना कनफिउस जादों बिनानाव आंनि रसिला ओमफ्राय सासेया बिबोनां ओमफ्राय बिथिंजाय आं नै माबानो नायदो ड्रेस खालामथ'वाखै खालामनायदो आङो एसे देलायनोसै खानाय सानाय हनोसै बाथौफुरि मेला जागासिनो ना जोंना माबायदि जात जाथनो लेथ्रा लेथ्रा होनो नै थाखुमालायबाय ओमफ्राय नै आयै दिनैहाय एसे मेकआप खालामदों दै माबायदि नुदों आंनि मेकआपखौ एसे कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर अयथासार नै बेफोरो ब्रास मा होनो इखो ब्लास लागायलायदां एसे बारासो जाबाय दां ओमफ्राय नै फाइनालि बारदै सिख्लानिखौ गानबाय आं बोरै देखायनो आं दा रेडि जाजोब्बाय ओमफ्राय बेटारि रिक्साजोंसो थांगोन एसेबां देलायनानै जोङो नै फिसालायाबो आंना अयथासार देलायखाबाय ओमफ्राय इथिंजायबो नै सासे फिसालाबाव हाय इहाथ' ओंखारनोल' नागिरबाय थायो नो केव केव थौ जाबाय ओमफ्राय इथिंजाय नै बिनानाव दे इयो बिनानावसो हाबा जादों इयो ओमफ्राय नै बारदै सिख्ला एसेबो लिंजाया हाबाफोराव फुजा नायनायावनो गाननांसिगोन आरो माबायदि नुदों कमेन्ट्स खालामनांगोन दा नै ब्लाउसआ एसे गिदिर जादों होमबाबो गानबाय फुजायाव लोगो मोनलायसिगोन माने फुजायावहाय मा खालामो स्पेसियेलि माबासो जानो थांनो नायदो जोङो अमा सावनाय ओमफ्राय उनावहाय आरो माबा सावनाय गथ' गथाय लानानै जि माबाथार दाहाय फुजायावबो खम दावराव जागोन नायदो जि मिनिथावखा भिडिअ खालामनायावनो फनल' फैनानै होबाय थायो नै बेटारि रिक्सायाबो जोंना हिटथार ओरैबायदि फुराना गान लगायो रस्तमा हाय होनो बेटारि गारि नांगौबा कन्टेक्ट खालाम ओमफ्राय जि उसाय जोंना बेटारि गारियावहाय अयथासार गान दामनायनि थाखाय कपिराइट फैनानै नै मिउजिकखौनो आङो साउन्डखौनो मा बुंदोंमोन बेहाय जेबो होनो हायासै आरो भइसखौनो जोंना बेटारि रिक्साया गान दामबाय थायो नालाय सिलिखा जानायखौ देखायहरदोंमोन बिथुआबो इथिंजाय दा आंहा बैथिंजाय गाखोहैनोसै आरो आइयाबो एकदमबारे खावख्रुबलायनानै होथारदों बिराद गोजांखादोंमोन इदिनखालि जों जेदिनखालि बाथौफुरि मेलायाव थांदोंमोन इदिनखालि आरोना ओमफ्राय गथ'फोराबो जि एकदमबारे एक्साइटेडमोन बाथौफुरि फुजायावहाय नाव सलायनो मोनगोन होननायखाय बेथ'आथ' बिराद एक्साइटेड जाखायो मेलाफोराव थांनो मोनबाथाय दा जों थांग्रोनोसै दै जोङो गुलुजों आंजों देखायनो लुबैबाय थायोलै गुलुआ गावखौनो गाव लांबायसो ओमफ्राय नै फुजा नायग्राया गियाखै खारायलाय मालाय माबायोना रिपर्टसो ini सासे ini सफैबाय सासेया बर' लाबोदो पेन्डेल
फैदो दा मिनि लायदोसो मोसानानै दिन्थिगोन निया बसुमतारी मिनि लायदोसो नुवाखै बिनानावा उदालबारिनि जि गियोमोन इयो दिनै गाखोबाय जोंनि फैसालियाव दा मोसानानै दिन्थिगोन निया बसुमतारी बिनानावा उदालबारिनि आरो खनसे फैदोंगोन नामा ना जाबाय गिथासेयाथ' नुवाखै बोरै जायो जाबाय एबा दा बेवहाय जाबाय थांनोसै जोङो ओमफ्राय मा मा गाखोनो दं बेहाय गाखोसिगोन मोजां हाबफैबाय स्प'आव हाबफैबाय नै माथो दखानफोरानो खालि खालि एख'आनो गैया नै सनाया गाननो मोजां गावगोन खोमाहाय बाला बिराद सुथार मा सोरनाव कितना गलि जाम्बा जानला मोनला गावबा जायो नामा खिजाय मोजाङै गावनांगो गल माबाखौ मा गावनांगो मोजाङै नायलाय भिनुनखौ नांगौ लासो दोनबा नांबायलै गोजां बोथोराव जेबो जायालै ब्लाउस डिजाइननि गानबाबो दख'ना डिजाइननि गानबाबो सुइटारानो खोबजोबनांगौ जायो जाबाय गैला नांला ओइनै नायलायो हारसिं हारसिं खारलाङो गथ'आ मा जलपुरि नायोनो फैगोनलै बाला माने फैसाखौनो होआलासिनो खारबोबायमोन नायनो खारबोनो बोरावबो हाबोखै बिसोरो जोंहा नेबाय था बिमाफोरा ओइ नै मारै खालामो एसे मिथिगोन एसे फैगोन मारै ओरैबायदि मोजां मोनो इदियाव मावग्लुंजोब्बाय हायाखै उथिनो नेबाय था बिमाफोरा ओमफ्राय नै जोंजाय फिसा गोनांबाथाय नै जेन इहाय गाखोबाय बिबैजो इखौबो दा गिगोनसो ना मिथिला खोला आरि होग्रा दङ नै बिबैजो गाखोबाय सासे आरो सासे इहाय दङ गथ' गथाय लानानै फुजा नायनाया अमा सावनाय जाबाय ओमफ्राय जोंजाय बेदर एवनाय जाबाय दाउ खेला गेलेनानै थांसै बाराबो नायनो हाया गथ' गथाय लानानै अयथासारखा नै अबस्था गैयि फुजा नायखांना फैनानै दाउ मासे मोनबोबाय दाउदै
ओमफ्राय गथ'फोरनि दावराव दावसिजोंनो भिडिअ लानोनो मोनासै दा सफैनानैसो लाबाय दोनथ'नायनिखौसो खालामसै आं ओमफ्राय नै रायसोना आंहाथ' माबायावनो सिफायबोबाय ओमफ्राय सानैबो उन्दुबाय इहाय सासे ओमफ्राय इहाय सासे नै ओमफ्राय दा जोंहाबो उन्दुनोसै ड्रेस खुनानै अर सायनोसै दसे थ' दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय अनलायनानै थाबानो जाबाय आब' सनाखौबो अनबाय थाबानो जाबाय बाय बाय